दाथ' थैनायनिखौ फैसाखौ गरसेबो मोनाखै आरो लिस्टखौ आङो बै दिग्लिपारायावनो गथायखादोंमोन फार्स्टआव ओमफ्राय उनाव नैबे दा फैनाय बे सालमारिनि मा डकुमेन्टस नांगौ होननायखाय जों गासिबो गथायजोबखादों ओमफ्राय मिटिं दावथिङावबो लेंहरनायखाय जों थांबाय थाखादों दा बिनिफ्रायनो दा खबर गैया दासिमबो खबर गैया मालाया सिगाङासो मोनबाय Ndfbयासो गैया जाहैबाय दा बेखौनो आंबो बिराद दुखु मोनदों मानो बिदि खालायखो आं सासे रान्दि रावबो गैया ओरै होननानै आं दुखु मोनदों आरो नोंनि फिसालानि नामा मा नाममोन आंनि फिसालानि नामा आफाराव खौसे ओमफ्राय खमिन्दारसो होनो आरो दा नोङो जेन'बा सरकारा दि दिनै नोंनि थैलांनाय बे बिथांनि थाखाय जेनाखि अनसुंथाइखौ होनो हायासै बिथांमोनहा दा बे सरकारखौ नोङो मा बुंगोन दाथ' होथारनांगौमोन आंनो बे सरकारफ्रा आंखौ मानो अनाखिसै आं बेबादि सानो आरो होथारनांगौमोन आं बिसिबां खस्थ' मोनबोदों फिसाफोरनि थाखायबो आङो न'आवबो थानो हायाखै हाग्रा बंग्रा खारनांदों बेसेबां बोजों खामानि मावहैनांदों गोदाव सोराव न' बां जालांदों दिनै बिसोर आंखौ अननानै होबा हामगौमोन आरो ओरैनो बेसे गोबाव जाखोमोन बेनि थैनाया जाबायदां गोबावसो आंबो थैनायखौ नुफेराखै आंबो दाबसेयावसो खारनानै खामानि मावनानै हैदों होमबा सरकारनिसिम मा खावलायगोन सरकारनिसिम माने आङो मोननायनि खावलायजानो लुगैयो आरो होमबा जेन'बा सरकारा दासिमाव जेन'बा मुंख्लं न'खरनो जेनाखि 1 किसिया होनांगौ बेखौ दासिमबो मावफुंनानै होआखै बिनि सायाव माबाफोर बुंबावनांगौ दं नामा अननानै एसे मावफुंनानै होबा हामगौ आं बेबादि सानो आरो माने थैनाय जेन'बा गावनि गथ'आनो गोमालांनाय हिसाबै जाथिनि हारिनि मावनानै गोमालांनाय हिसाबै बिमा हिसाबै माबा मोनसेखौ लुगैनाय थादोंमोन नङा होमबा आं लुगैनाय थादोंमोन